भेरगाव महकुमानि पानिसिलिनि स्टेट डिस्पेन्सारि आरो बे स्टेट डिस्पेन्सारियाव आङो सासे डक्टर लोगो मोनदों आरो बे डक्टरा आं बिथांखौ सिगाङै बरायग्रोबाय। खुलुमबाय। दा बे समावहाय नोंथांनि आबुं सिनायथिया मा बेखौ आं सिगां सिनायथिखौ लाग्रोनो नागिरदों आरो रायजो राजाफोरनि खाथियाव नोंथांनि सिनायथिखौ होनो थाखाय खुलुमबाय। आं डक्टर बिउटि बर'। आं पानिसिलि स्टेट डिस्पेन्सारियाव मेडिकेल अफिसार हिसाबै दंफायो। बिथां बिउटि बर', डक्टर बिउटि बर' आरो बिथाङा बे भेरगाव महकुमानि सिङाव थानाय जा पानिसिलि स्टेट डिस्पेन्सारि बे स्टेट डिस्पेन्सारियाव बिथाङा मेडिकेल अफिसार हिसाबै बिथाङा चार्ज मोनदों। बे समाव जोङो दिनैनि जा थासारि COVID-19 नि जा गिख्रंथाव साग्लोबनाय बेराम बेनि सायावहाय आं नोंथांनियाव थोंजोङै मोननैसो एडभाइसखौ लानो नागिरदों आरो रायजो राजाफोरा माबायदि सांग्रां जानांगौ बेनि सायाव जोङो दिनै COVID-19 दिनै गोसारबाय बुहुमाव माखासे हादोरावनो जेरावबो गैला COVID-19 गोसारगासिनो दङ। थिग बेबायदिनो जोंनि आसाम आरो बिटिडिआवबो दिनै लोब लोब फैगासिनो दङ। दिनैसिम 100नि बारबाय आसामावहाय आरो बिटिडिआवहाय। दा बे बेलायावहाय बे COVID-19 निफ्राय बारग'नोबा जों मा राहा लानाया गाहाम रायजोफोरनो एसे एडभाइस सानदों जे जों प्रिभेन्टिभ मेजार्स लानाया मोजां जागोन। जोङो हेन्ड वाशिं माने आखाइ सुनाय, ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामनांगोन आरो मास्क गाननांगोन। आरो आं गामिनि मानसिफोरखौ बेखौनो बुंनो सानदों जे बिदि माने ओरैनो बेरायलाबायनाङा, टाउन हाथाइ बाजारफोराव इमारजेन्सि नङाबा थांनो गोनां सानदों जे मानसिफोरा मानसिफोरा लकडाउनखौ मानिनो नागिराखै। बिसोर सानो जे जोंनियाव कर'ना माने जाखाया बिदि होनना सानो। जोंनियाव माने बेबायदि साननानै बिथांमोना जाला माला गिदिंदों आरो नङा होमबा? दा बिथांमोन जाला माला जाहाथे गिदिङा नङा होमबा? नोंथांनि जिथु एडभाइस हरदों जे खायफा जायगायाव मानसिफोरा लकडाउनखौ मानिनो नागिराखै। बिसोर सानो जे जोंनियावथ' बेमारा फैयाखै आरो बेमारा जिहेतु कर'ना भाइरासआ ट्रिटमेन्ट गैया, स' बिसोरो बेमार जायैनि सिगाङावनो जाहाथे बेमारा जानो हाया बेनि थाखाय जाहाथे सांग्रांथि लानो हायो, माने जाहाथे सांग्रांथि जानो हायो आं बेखौनो खावलायो। आरो जायफोरा आरो बाहेरायाव जाला माला ओंखारदों, दिनै गुबुन हादरनिफ्राय फैदों, गुबुन हादराव खामानि मावनो थांदोंमोन, बिथांमोना खामानि मावनानै ओजोंहायबो खामानिया बन्द जाबाय, बिथांमोनखौ लाना फैदों सरकारा दिनै फैदों। खायफानियाव कर'ना मोनदों, खायफानियाव मोनाखै, बिथांमोनखौ क्वारान्टाइनाव दोनदों। बे समावहाय जायफोरा गुबुन हादराव गुबुन रायजोआव खामानि मावनो थांदोंमोन बिसोरो दिनै आसामाव फैबाय, आसामाव थाफैबाय, बिथांमोनखौ लानानै फैबाय, क्वारेन्टाइन खालामबाय। सासे डाक्टर हिसाबै नोंथाङा बिथांमोननि सायावहाय मा नोजोर? आसामनि बाहेरनिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ हम क्वारेन्टाइन एडभाइस होनाय जादों। फार्स्ट बिसोरखौ आसा नङाबा गाव बुदाया थांनानै एडभाइस होदो। बिनाव जुदि माबाफोर सिम्पटम्स जायोब्ला आसामनि बाहेरनिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ हम क्वारेन्टाइन खालामनाय जादों। खायफाखौ इन्स्टिटिउसनेल क्वारेन्टाइन खालामनाय जादों। आरो हम क्वारेन्टाइनाव जेरै खायफाखौ हम क्वारेन्टाइन खालामदों आरो बेबायदि सरकारा हम क्वारेन्टाइन खालामनो थाखाय फेसिलिटि प्राय होनो हायाखै। बे समावहाय हम क्वारेन्टाइनाव थाग्रा बिथांमोना माबायदि गावखौ माने गाव सांग्रांथि जानानै हम क्वारेन्टाइनखौ मानिनांगौ? हम क्वारेन्टाइनाव जायफोर थादों बिसोरो 14 डेज थानांगोन। आरो बे 14 डेज पिरियडआव बिसोरो न'आव थाब्ला ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामनांगोन, न'आवबो हेन्ड वाशिं खालामनांगोन, मास्क गाननांगोन आरो न'नि गेदेर उन्दै गथ'फोरनिफ्राय गोजानाव थानांगोन।
आच्छा नुनो मोनदों दिनै समावहाय जायफोरा 65 इयार्स बा बैसोगोरा जायफोरा उन्दै बिसोरनियाव बांसिन बेरामा साग्लोबो होननानै बुंदों बे सैथो नामा? बे सैथो जिहेतु माने 65 इयार्सनि सायाव बे बाथ्राया नंगौ जि बैसोगोरा सुबुं आरो गोरलै गथ'फोरनियाव आरो प्रेगनेन्ट उइमेन फोरनियाव बारा माने थाबैनो स्प्रेड जायो जिहेतु बिसोरा इमिउनिटिया एसे खम बिनिखाय आच्छा बे समावहाय जोङो बिथां डक्टर बिउटि बर' बिथांनिफ्राय गोबां खोथाखौ जों मिथिबाय माबायदि जोङो किउर जानो हायो आरो ओमफ्राय बे किउर जानायनि राहा दंना गैया कर'ना भाइरासनि जितु भाइरास बेनिफ्राय दा बे समाव दान्दिसे बिथाङा जोंखौ ओमफ्राय जोङो गोबां खोथाखौ मोनथिबाय आरो नायगिरि नोंथांमोनाबो दिनै COVID-19 निफ्राय साखाफारा जानानै गावखौ बासायदो गावखौ बासायनायनि गेजेराव गुबुनखौ बासायदो गुबुनखौ बासायनायनि गेजेराव हादरखौ आरो बुहुमखौ